दिनै मागोनि गेदेर गोलावफोरखौ खाना फिथा जानो लिंदो। बे जागायाबानो जोंना नारेंखल खरायनाया 40टा जागोन नारेंखला, खिन्थु दानिफ्रायनो खरायखाबाय। नै नारेंखला थाइथाम लेमग्रोबाय, नै हगासिनो रोसिखियाव दोनदो। लोंनो होगोन दायो गेदेर गोलावफोरखौ। नारेंखल माखा बानाय लाबोदो। नै साहा लोंनो गाइखेर गुदुं खालामना दोनदो। नै गेससो फुदुंदो, एसेल' फुदुंग्रोदो, माने गोबाव थाबा गाइखेरा गावो, बेखायनो गरम खालामना दोननो थाखाय फुदुंनाय जादों। दिनैनि फिथा जानायनि फिथा बानायनाया जागायजेनबाय। नै थावनि फिथा। जोंना सेंग्राफ्रानो होथारदो, हिनजावफोर नांलाया जोंना। थावनि फिथा बानायगोन इखो खायसेया आसि फिथा होनो। नारेंखलनि लारु बानायनाय एवगासिनो जोंना। आरो नै फिथाजों अमा बेदर होनाय जागोन। खावसे एवग्रोबाय, रुदो, बारा नङा 15 केजिल' टाना मोना। मार दामलै 350। नै नारेंखल एवगासिनो, खावसे एवखांना दोनबाय। नै बेहाय नारेंखल, आरो नै एवनो गोनां दंबावो खावसे। नैबेहाय खावसे दङ नारेंखला अन गुन्दै माइब्रानि। नानायफोरखौबो लाब्रा एसे। थावनि गथा बानायखायो, आखायानो कम्पिउटार। थिगानो दं। दिनैनि पार्टिखौ एवबायानो। नै थावनि फिथा, नै जोंना आथाया रानसिनबाय। एन्थाइ एवनाया नै मार गोथाव जादों। नै लास्टाव बिदि जादों। नै बेस्ट जादों। अल आसामावनो साबसिन जादों इयो थावनि फिथा। आसिना आसि आरो र' जुदि जायाखैबाथाय सालिनांगोन इखौ थावनि फिथामोन फुलुरि रखम जाजोब्बाय जोंना। आरो नै बेदरा एवगासिनो, नाया। रिफाइन थावजों एवदो। नाखौनो फिथा बानायदो। गोदान मडेल 2024 नि फिथा। नै बेफोर थावनि जागोन। एकस'टासो दं। मागोनि अरा लगायबायानो जोंना नै। मागोनि फिथा रानगासिनो। फिथा जानो बाथाय जागोन ना।
दै आरो फिथा अ दे जानायखिनिखौलाय जोंना बिथाङा मनज बर'आ रानगासिनो जोंना आलासिफोरा जागासिनो मागोनि फिथा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो बाय